आयदा बादियै बर' बिजों सोलोंथाइ आगुनि आरो आथिखालनि जेंनाफोर। आं बेखौ फिन खनसेबाव खुलुमबावबाय। आंनि मुङा कास्टम बसुमतारी, दुलाराय बर' फरायसा आफादनि आं सोलोंथाइ नेहाथारि। आंनो टपिक होनाय आयदा होनाय बादियै बेयाव फंनैसो आं बुंनो सानदों। बर' हारिया आसामनि देरसिन ट्राइबेल हारि। बर' हारिनि जारिमिनाव अराय गोसोखांथि गोथार सान इंराजि 18 मे 1963 मायथाइ। बे सानावनो जों बर' बिमा रावआव फरायनो हानाय मोनथायखौ मोनदों। बर' हारिनि जारिमिना बुङो आरो बर'नि सासे गेदेमा आवगायनि बर' साहित्य सभानि, बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि रुंसारि गजेन्द्र कुमार ब्रह्म सारा बुंलांदों, दा हिस्ट्रि अफ द बड' इज द हिस्ट्रि अफ स्ट्रागल। बर'नि जारिमिनानो सोमावसारनायनि जारिमिन। दा जोङो बर' बिजों मोननोबो गोबां सोमावसारनो नांदों। बर' बिजों मोननो जोंनि सिगांनि गेदेमा बिथांमोना गोबां सोमावसारनांदों आरो जुजिनांदों। गुदि गेजेर आरो गोजौ फरायसालि फरायनो मोननांगौनि थाखाय जोंनि गेदेमा बिथांमोनहा गावनि आगोमा जिउखौ बावनो गोनां जादों। आं सानो जों बर' हारिया सानसे गुबुन हारिनि रल मडेल, गुबुन हारिनि थाखाय जागोन। मानोना गावनि मोनथायनि थाखाय जोंनि सिगांनि बर' दैदेनगिरि बिथांमोना सोमावसारनानै आरो जुजिनानै आगोमा जिउखौ बावनानै मोनथायखौ लादों। दुलाराय आसामाव बबे बबे जिल्लायाव दा आथिखालाव बर' बिजों थांनानै दं, बै जिल्लानि मुंखौ आं मख'नो सानदों। क'क्राझार जिल्लायाव बर' बिजों थांनानै दं। चिरां जिल्ला, बाक्सा जिल्ला, उदालगुरि जिल्ला, सनितपुर जिल्ला, बिश्वनाथ जिल्ला, लखिमपुर जिल्ला, धेमाजि जिल्ला, नलबारि जिल्ला आरो बरपेटा जिल्ला, गलाघाट जिल्ला, कार्बि आंलं जिल्ला, मरिगाव जिल्ला, कामरुप रुरेल जिल्ला, कामरुप मेट्र' जिल्ला आरो गवालपारा। आथिखालाव 2020 मायथाइयाव गासै गं 16 जिल्लायाव बर' बिजों सोलिनानै दङ। जेरै सरकारि फरायसालि सोलिनानै दं, प्राइभेट फरायसालि सोलिनानै दङ आरो भेन्सार फरायसालि बै आं मख'नाय जिल्लाफोराव सोलिनानै दङ। बर' बिजोंजों फरायनानै गोबां देरहासार जानो हानाय बिदिन्थि जोंनि गेजेराव दङ। साइन्टिस्ट जानो हानाय जोंनि गेजेराव दङ, डक्टर जानो हानाय, इन्जिनियार जानो हानाय, प्रफेसार, अफिसार, पलिटिसियान, लयार आरो गुबुन गुबुन बर'नि माहारियारि आफाद, बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो आबोफनि आफादगिरिनिफ्राय लानानै दैदेनगिरि जानो हानाय गोबां जोंनि गेजेराव बिदिन्थि दङ। दा अकल बर' हारियाल' जे बर' मिडियामाव फरायदों बे नङा। गुबुन हारिनिफ्रायबो बर' बिजों फरायनानै देरहासार जानो हानाय गोबां दङ। आं बिदिन्थि हिसाबै लानि, जेरै प्रफेसार इस्माइल हुसैन, बर' बिफान, गुवाहाटि मुलुगसोलोंसालिनि, मुस्रि धनन्जय लाल, गोरायुं गुरुदेब कालिचरन ब्रह्म फरायसालिमा थिपकाय आरो सानै फरायसा बिदा फंबाय, मुस्रि अजित कान्दुला आरो मुस्रि स्टेनिस कान्दुला। बिथांमोनहा सानैबो बिदा फंबाया उदालगुरि जिल्लानि बरबाजारनि बर' बिजों फरायनानै HSLC आनजादाव सेथि मासि उथ्रिसार जानो हादों। दिनै गुबुन हारिनिफ्रायबो मोनथिबाय बर' बिजोंजों सोलोंथाइ लानानै जिउआव देरहासार जानो हायो। बिनि थाखाय जोङो बुङो बर' बिजोङा जेरै असमिया बिजों, हिन्दी बिजों आरो इंराजि बिजों बेबादिनो बर' बिजोङा जेबो फारागथि गैया। दा आंनि बादिब्ला जेंनाया गोबां दङ। दिनै आयदाबो होदों जे बर' बिजों सोलोंथाइ आगुनि आरो आथिखालनि जेंनाफोर। जेंना होनोब्ला गोबां दङ, खिन्थु आंनि पार्सनेल बे मोननै आयदा जेंनाया बर'नि गोरों गोराया गावनि गथ' गथायखौ बर' बिजोङाव हरा। बे जोबोद जोंनो थाखाय सावरायनाय आरो बेखौ प्रेक्टिकेल मावनाय आरो जोंनि माहारियारि आफाद आरो दिनै बर' बिजों, बर' भाषाया एसेबां गोजौआव थांनानै दिनै बर'नि गोरों गोराया गावनि गथ' गथायखौ बर' बिजोङाव हरा, बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दा बेखौ आं एसे उनाव बुंगोन। आरो मोनसे आंनि पार्सनेल मोनसे जेंनाया जाहैबाय बर' बिजोंखौ सरकारा नांगौ बादि जोथोन लाबोआखै, गोदोबो लाबोआखै। दा बर' बिजोंखौ आसामनि सरकार आरो आवगायनि जि लकेल सरकारफोर बिथांमोना नांगौ बादि जोथोन लाबोआखै। बिनि थाखाय गोबां जोंनि फरायसाफोरा उइदाउट साइन्स टिचार, उइदाउट मेथ्स टिचार मेट्रिक आनजादखौ होबोबाय। आरो बै फरायसाफोरा दिनै उइदाउट साइन्स टिचार,
उइदाउट मैथ्स टीचार उइदाउट इंग्लिश टीचार मेट्रिक आनजादखौ होबोनानै आरो मेट्रिकआव जेरैबादि रिजाल्ट जानो नांगौ बेबादि जाबोआखै। जोंनि फरायसालियाव बिजाबफोरखौ सरकारा नांगौ समाव हरबोआ। बिनि थाखाय गोबां बोसोर जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बाव बाहागो लानानै आन्दलन खालामदों आरो बिजाबखौ बिदों। आं सानो बिजाब मोनैयाबो मोनसे जेंना आरो फरायसालिफोरखौ सरकारि खालामबोआखै। बड'लेण्ड ओनसोलावनो गोबां फरायसालि दङ, मोननै मिक्स मिडियामब्ला जोंनि बिजोङा थालांदों। बेफोरबायदि गोबां बिदिन्थि दङ। बेबो मोनसे बिराद गिदिर जेंना। बर' फरायसालियाव लाथिख' फोरोंगिरि दङ गुदि फरायसालियाव। गेजेर फरायसालियाव गोरलै बिगियान सानखान्थि आरो इंराजि मास्टार गैयै गोबां दङ आरो गोजौ फरायसालियावबो गोरलै बिगियान आरो गोरलै सानखान्थि मोनै गैयै गोबां फरायसालि दङ। दा लाथिख' फोरोंगिरि गुदि फरायसालियाव आरो सासेल' फोरोंगिरि, बेबो जोंनि थाखाय बिराद चेलेन्जिं। दा बेखौ जोङो इयुनाव बोरै बेफोरनि जेंनाखौ फोजोबगोन जोंनि मेलेमजिबि बिथांमोना साननो नांगोन। दा बर' बिजोंखौ सरकारा नांगौ बादि जोथोन लाबोआखै। बिनि सायाव आं फंनैसो बुंनि। बड' पिस एकर्ड थांनाय 27 जानुवारि 2020आव गोरोबथा गोसोखां बिलाइ जेरै बर' बिजोंनि राहा लागोन आरो 6.3 दफायाव मख'नाय दङ जे बर' आसामाव बेसेबां बर' फरायसालि दङ बेफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामजोबनाय जागोन होननानै दाखालिनि जि बर' गोजोन गोरोबथा बड' पिस एकर्डआव 6.3 क्लजेसआव लिरनाय दङ। दा बे 6.3 क्लजेसनि बादियै आसाम सरकारा जे आसामाव थानाय गंफ्रोमबो बर' फरायसालिखौ जोंहा दा क्लास 10 सिम मिडियाम अफ इंस्ट्राक्शन दङ, गुदि आरो गेजेर आरो गोजौ। दा बे गोरोबथानि गेजेरजों मोनफ्रोमबो बर' फरायसालि भेन्सारफ्रा सरकारि जागोन, बेखौ जोंहा फोथायनाय दङ। आरो बिनि थाखाय आसाम सरकारा सासे मासिगिरि चेयारमेन आरो 6 सोद्रोमा लानानै दानाय जाबाय। बिनिनो चेयारमेन हिसाबै रमेश चन्द्र जैन IAS रिटायार्ड IAS अफिसार आरो आसामनि सेबानिबो चेयारमेन। दा बिथांमोना दाखालि 12 अक्ट'बराव गुवाहाटीआव गिबि खेबनि थाखाय बे बड' पिस एकर्ड जालांनायनि 6.3 क्लजेसखौ मावफुंनो थाखाय बिथांमोनहा गिबि मिटिंबो लाबाय। आरो बे मिटिङाव बिथांमोनहा बिटिआर ओनसोलाव बेसेबां बिजों दङ भेन्सार आरो बिटिआरनि बाहेरा जि आसामाव माखासे जिल्लायावबो जि दङ बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय बिथांमोना दाखालि 12 अक्ट'बराव मोनसे मिटिं जिरायबाय आरो दा बिटिआरनि एडुकेसन डाइरेक्टरनो अर्डार हरनाय जाबाय आरो बिटिआरनि बाहेरायाव एलिमेन्टारि आरो सेकेन्डारि आरो हायार सेक्सननिखौबो बिथांमोना अर्डार कपि हरबाय जे मोनफ्रोमबो जिल्लानि IAS आरो DOफ्रा बेसेबां भेन्सार स्कुल दङ बेखौ गावसोरनो दैथायहरनो नांगौ आरो बिथांमोना बेखौ एकर्ड मथे फरायसालिफोरखौ सरकारि खालामजोबगोन। बेजों लोगोसे बे जाहैबाय बर' फरायसालिफोरनि जेंना। आरो जोंहा हायार सेकेन्डारि दङ, गोजौसिन फरायसालि, हायार सेकेन्डारि आरो कलेज दङ फरायसालिमा। दा जोंनि बिटिआर एकर्डआव बुंनाय दं जे बिटिआरनि बाहेरायाव हायार सेकेन्डारियाव बर' डिपार्टमेन्ट आरो कलेज लेभेलाव बर' डिपार्टमेन्टखौ आबुं खालामजानाय जागोन। दा बेखौबो बिथांमोनहा हायार सेक्सननि जि डाइरेक्टर बिथांमोना बेयावबो अर्डार हरबाय। दा जों फोथायो बे गेजेरजों बे नैथि आं जि जेंना लिरदों बर' बिजोंखौ सरकारा नांगौ बादि जोथोन लाबोआखै बेखौ लागोन आरो बे जेंनाया सुस्रांजागोन बेखौ आं फोथायो। दा नाथाय सेथि जे बर'नि गोरों गोराया गावनि गथ' गथायखौ बर' बिजोङाव हरा, बे जोंनि थाखाय बिराद बे जेंना। आरो बिनि थाखाय बै समनि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि जों दुलाराय बर' फरायसा आफादा मेट्रिकआव टप 10 सायख'नानै बिथांनि मुङाव कमल कुमार देरहासार बान्था होयो। कमल कुमार ब्रह्म सार गेदेमा बिथाङा आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव थांनानै बर' फरायसालि गायसनहैदोंमोन। जेरै बिदिन्थि हिसाबै आं आसामनिनो नगाव जिल्लायाव मोनसे समाव गासै 16 गुदि फरायसालि आरो 3 गेजेर फरायसालि आरो 3 गोजौ फरायसालि मानगोनां कमल कुमार ब्रह्म सार बिथांमोना गायसनहैदोंमोन। बै फरायसालिफ्रा बै समाव भेन्सार गोजामोन। नाथाय दिनै फरायसाया गैयिनि थाखाय फरायसालिफोरखौ मासाप खालामजोबनानै दिनै 2020 मायथाइयाव नगाव जिल्लायाव 2020 मायथाइयाव गंसेबो बर' फरायसालि गैला। आरो बे बर' फरायसालिफोरा मुङा दङ सोरबा गेदेमानि मुङाव, नाथाय बेयाव दा असमिया
असमिया आयदायाल' सोलिसै असमिया बिजोङाल' सोलिसै मुंफ्रा जोंनि बर'नि गेदेमाफोरनि मुङाव दङ दा गोदोहाय जोंनि दैदेनगिरि बिथांमोना बे फरायसालिफोरखौ गायसनलांबाय दा जों आथिखालाव बेखौ हमथाना दोननो हायासै दा आथिखालनि साफ्रोमबो लाइमोनफोरनि आरो साफ्रोमबो बर' रायजो राजानि बे जोंनि थाखाय दुखुनांथाव दा गासै आसामाव गं 16 डिस्ट्रिक्टआव बर' फरायसालिफोर सोलिनानै दङ सरकारि हिसाबै भेन्सार हिसाबै आरो प्राइभेट हिसाबै दा बे फरायसालिफोरखौ जों बोरै जोथोन लाखिनो आरो बर' फरायसाफोरनि अनजिमाया खम जाबोगासिनो दङ थाखाय जोङो खामानि मावनो नांगोन दिनै बर' रावा भारतनि संबिजिराव 80 फारिलाइयाव जायगा मोनबाय दिनै UPSC भारतनि बयनिफ्राय गोजौसिन आनजाद UPSC आनजादाव बर' रावा अपसनेल साबजेक्ट महरै जायगा मोनबाय APC आनजादाव बर' रावजों आनजाद लिरनो हासिगोन बर' रावा आसाम रायजोनि लोगोआरि राव जानाय लोगो लोगो दिनै आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन आनजादाव बर' रावजोंनो लिरनो हासिगोन बे जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा बर' रावा लोगो सरकारि रायजोआरि राव जाबाय दिनै आसामाव बर' रावजों साहित्य एकाडेमि बान्था मोननो हानाय जाबाय बर' रावजों मुलुगसोलोंसालिनिफ्राय डिग्री लानो हानाय जाबाय बर' रावजों दिनै थिसिस लिरनो हानाय जाबाय PhD नि बर'नि मोनफ्रोमबो जि जेंना गुदि गेजेर गोजौ फरायसालिनिफ्राय लांनानै बेसेबां प्रब्लेम जायो बेखौ नायनो थाखाय गोबाव सम आलादा सेपारेट डाइरेक्टर बिबोदोंमोन 2020 मायथाइयाव गोथार फोरोंगिरि सान 5 सेप्तेम्बराव जोंनो बेखौ होबाय आरो बिनिनो गिबि डाइरेक्टर हिसाबै मानगोनां ममता हजायखौ बिथांमोना दायित्व होबाय दा जों सानो जे बिजाब मोनैनि जेंना आलादा बिथोनगिरि मोननायनि उनाव बे जेंनाया जोबगोन फोरोंगिरि बिगियान फोरोंगिरि आरो सानखान्थि फोरोंगिरि मोनामालासिनो जोंनि गोबां बर' फरायसाफ्रा मेट्रिक आनजाद लिरनो गोनां जादों जायनि थाखाय मेट्रिकनि आनजादा नांगौ बादि जायाखै एबार आलादा बिथोनगिरि मोननायनि उनाव बेबादिया जोबसिगोन जोंनि बर' फरायसालिफ्राव लाथिख' फोरोंगिरि आरो सासेल' फोरोंगिरि दङ गुदि फरायसालियाव गेजेर फरायसालियाव बिगियाननि आरो सानखान्थिनि फोरोंगिरि गैया दा बे जेंनाफ्रा आलादा बिथोनगिरि मोननायनि उनाव जोंहा जोबसिगोन जों बेखौ फोथायो दा ओंखायनो बर' बिजोंखौ सरकारा नांगौ बादि जोथोन लाबोआखै सरकारनि जेबो अनसुंथाइ मोनामालासिनो गुदि आरो गेजेर फरायसालिखौ गामिनि औवा खांनानै इन्जुर दुमनानै हायावनो बिथांमोना सोलोंथाइ लाबोबाय सोलोंथाइ लाबोनानै गोबां दैदेनगिरि जाफैबाय नाथाय दिनै सब जोङो सरकारखौसो नेजोबो बिनि उनावबो दिनै गोबां फरायसालिफ्रा नांगौ बादि रेशिय' फरायसाफ्रा गैया स्टुडेन्टनि एनरलमेन्टआ बिराद खम दा एनरलमेन्ट खमनि थाखाय गोबां फरायसाफ्रा मास आप जाबाय एमालगेमेटेड जाबाय आरो बेबायदि जाबाय थायोब्ला बर' फरायसालिया दिनै गवालपारायाव बिराद अनजिमाया खम जाबाय दिनै साउथ कामरुपनि फरायसालिफोरनि फरायसानि अनजिमाया बिराद खम जाबाय नगावआव गैला मरिगावआव गंनै गंथामसोल' हाइ स्कुल दंसै फरायसाफ्रा बिराद खम जाबाय गलाघाटआव फरायसा अनजिमाफ्रा बिराद खम जाबाय लखिमपुराव बर'नि फरायसाफोरनि अनजिमाया बिराद खम जाबाय बरपेटा नलबारि आरो कामरुपफ्राव बर' फरायसाफोरनि अनजिमाया बिराद खम जाबाय धेमाजियाव बर' फरायसानि अनजिमाया बिराद खम आरो क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरियाव गोबां फरायसालिफ्रा दिनै एमालगेमेटेड जानो गोनां जादों बेनि गुबै जाहोनानो जाहैबाय एनरलमेन्ट खम फरायसाफोरा दा बे एनरलमेन्टआ मानो थाखाय खम जादों बर'नि गोरों गोराफ्रा गावनि गथ' गथायखौ बर' बिजोङाव हरा दा बियो गोबां बे मोनसेल' बर'नि गोरों गोराया गावनि गथ' गथायखौ बर' बिजोङाव हरा बे जोंनि थाखाय सोंथि जानानै थाबाय आरो बे मोनसे सेन्टेन्सआ बे मोनसेया सोंथिया सोर बेखौ आखायाव लागोन सोरबा सासे आखायाव लागोन अबे आफादा आखायाव लागोन आरो बर' माहारिया बोरै बेखौ उनाव नायगोन बे मोनसेनि थाखायनो जोंनि गोबां प्रब्लेम जादों दा जोङो बर' भाषाया एसेबां गोजौआव थांखानाय हिसाबै आं दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि जानानै जे दिनै खाबु होनाय बादियै बेखिनिखौनो होबाय आरो गोबां बुंथिगिरि बिथांमोन दंबावो बिथांमोननिफ्रायबो खोनासंगोन मानगोनां गेदेमा दिनैनि बे हाबाफारिनि मानसिगिरि कमलाकान्त मोसाहारि लेङाइ आफादगिरि बर' थुनलाइ आफादनि सार बिथां दङ आरो गोबां बर'नि मेलेमजिबि रावखौ अनसायग्रा गोबां बिथांमोनहाबो दङ बिथांमोननि गासैखौबो आङो साबायखर बावबाय आरो आंनि जि बुंनायखौ खोनासंनायनि थाखाय साबायखर बावबाय आरो दिनै सावरायनो जि खाबु होबाय बेनि थाखाय साहित्य एकाडेमि बानजायगिरि बिथां गेदेमामोनखौ आं साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों।